अब्ला नोंबो आंखौ सैला गावनि बिमाखौनो नोंखौ सैलाने आयै होथ'र' बेखायनोथ' आंखौ एकदम एरा जाबाय थायो नोङो आरोथ' हिनजाव गोसो थोनो रोंनानै हिनजाव लानानै आबा बिमाखौथ' जेबोखौनो सानला नोङो माबायदि रायखसनिखौ बजबना लाखो आबा सिरि खोनासंदों माने जेखि जाया बेखौ गोसोआव फैयो बेखौनो बुंनालै जादों आबा खोब हायना मुलि होजाबाय नोङो बेजों बुंनाय आबा बिसिना थानानै मा जाहैया नोङो बेफोरबायदि हायना मुलि होजालायनाय हिनजावजों आयै आंनि आबा सना गोदाव सोराव बखिनाङा नोङो आबा नों आंखौ सियाब्लाबो आंथ' नोंखौ नायनो फैयोना नोंखौनो मानो बिदि जालांखो नोङो आबा थांदो दे आयै न'आव फागोला हुगिया नों आबा जाथोंसै फाग्लायानो जाथोंसै आङो नै आबा आइ हुदिया मालाबाबो अनाथ' मिथिबायना just shut up आयै नुदों देनां नायगार आलाय सिलाय खालामजाबासो बुजिगोन बियो एक नाम्बार जाबाय आबा मिथिबायना सोरां बायदिनो जासिगोन नोंबो बाराबाथ' सन्देहसो दङ आङो बिफाबायदि हिनजावखौलाय लाग्रासो जाबावगोन बियो सिरि था नोंनि महरखौ मानो दिन्थिफैबाय थायो आंनो गोख्रै ओंखारलां बिनिफ्राय नुदों बिमाखौनो होखारलायनो हानाय जाबाय माथो आंनि हिनजावखौ बखिबाय थायोलै नोङो आबा ओरैनोसो नामनिल' फिसाला जाबाय नों आंनि बिफा जेरै बिदिनो फिसाला ओमफा सोराङा जाहोगोन ने औ जाहोगोन बेनो बांद्रायखौबाथ' आंसो जाहोबावगोन मिथिबाय आयै आंनि खर'खौ बारा गरम खालामफैबाय थाना नोङो आंसो गरम खालामदों नोंनि खर'खौ मोजां जाजानो लुगैबा बिदि था बिदिनो नोङो था ओंखारलां जल्दि ओंखारलां डायमन्डआव लानोसै दाना हारसिं मोनसै ने नों मानो बुजिरोंलालै आयै मानो बुजिरोंला नोङो प्लिज बुजिदो आंखौ एसे आंखौ दसे सम गोजोनै थानो होदो आयै अननानै मानो रायबाय थायो नों मानो बासिबाय थायो आंनि हाथरखिखौ आरे एसेयावनो आंनि सनाखौ बासिफैबाय थायोना नोङो हाबाब मा बुंबावनो आङो दाथ' आयै आं आगैखौ बिदि एकदम सानथाराखैमोन साननायाथ' आंबो बिदि होननानै सानाखैमोन मावजि गोसोम बायदि बेफोर नोंनि खुसिखौसो नोजोर लागायबाय बियो नोंनि खुसिखौसो नोजोर लागायनो मोनबाय लाजिनायबो गैलाहाय बेनाव गावहानो एसे मोजां फिसाय मोनबाय एसे मोजां संसार दङ अब्ला मानिथो खमि इसान जावैसोजों रायलायबानोथ' जायोमोन दा बे खुसिखौबो नोंनि थाखायसो मोनदों आइ बियो मिथिबाय माखौ लानानै दादागिरि देखायदोंसै बेलाय माब्लाथ' गोदो बै सानाहा नोंखौसो फसायबावोमोन माबाहा बेबायदि एसे मोजां फिसाय मोनगौमोन बियो दा नोंनिनो खुसिखौनो बिदि सेबाय बियो मा जायो जाबाय दे खांखांनायखौ आरो दारायखांसै बुंनांगौबो जायो आइ बांद्रायखौबा ओइ थोनसेल'हाय बियो नोंबो आंनिनो बेबो आंनि नाथाय नायनाय गावजों गावनो बिदि हिंसा हिंसि खालामलायबाय जाथाराखै आइ जिलिना सिन्था दाजा आइ आबौ मोन्थायखौ लाबोफिनगोन दे जोंनि आबौ मोन्थायखौ नोंनिफ्राय रावबो गोजान खालामनो हाया बिमानिफ्राय बिदि लांनो हायो नामा मा एसे गाज्रि जालांखोलै नों आयै साला आंखौसो बिदि होनबावदों आंखौ महराव नायबा बिराद बेबायदि गाज्रि नुयो नामालै ओइ नोंहा बिदि नुयोब्लाथ' गुबुनफोराथ' मोजांसो नुयोना आयै आरोथ' मोजांद्राय जायोबाबो माथो मुलाम्फा बेखायनो मेरिज बेड बय औ गाज्रि सेंग्राब्रा आङो माने हाबायाबो जाथ'वाखै नालाय सेंग्रा लिस्टआवनो दङलै बे आइयासो मा नांजाबाय थायो दिनै आंनि हिनजावखौ रागा जोंनांबा नोंखौ न'निफ्राय होखारहैगोनलै आङो जेरै नों आफानिफ्राय गासिबो सेदोंना नों सालासिनो आंबो गोसोब्ला नोंनिफ्रायबो गासिबो सेफिनजोबनो हायो आङो आंनि नामावथ' खालामग्रोना नेनानै दङ आङो हाथरखिखौ नुबानो फाग्लि बोरखाङो बियो नोंजों बिदि नांलायनो बायोलै आङो नाथ' नोंखौ रायनो हायो नाथ' बुनो हायोलै होमबाबोथ' ना गाज्रिबो मोननो हायालै आं नोंखौ गाज्रिबो मोननो हायाना बिमाजे आंनि जानायसै दोनदो आइ बिखुनजोआ होनलाय फैदोंमोनथ' आरो नोंखुनजोआ फिसालाखौ फंनैसो रायनो मोनाबानो मोजां मोनाना बेहा नों उल्था उल्थाथ' नांनो हरफिनाखैना बांद्राय बखिबालाय बुंफिनजाखागोन ना नोंनाबो एखनबा समाव बांद्राय दे मेहे जौखौबो दा लोंबाबो लोङो नोङो मा बिदि गाज्रि जानो सानबाय नोङो गाज्रिखां बिदिनो नों फैयै सिगांनिफ्रायनो गाज्रिखा आङो yes I'm bad boy नोंनि जौ लोंनायखौसो मोजां मोना आङो मिथिबाय खर'आ जेला टेनसन जायोना जौजोंसो फ्रि जायो थेवबोथ' नों गाज्रिबाबो आंखौ मोजां मोनो दा बेखायनोथ' बुंदों आङो आरो आं जुदि सोङोब्ला नोंलाय आंखौ बेसे मोजां मोनो
बेसे मोजां मोनो माने नों खोनासंनो लुगैदों आंनि खुगानिफ्राय औ बुंदो बेखौथ' नों सोङाबाबो जागोनलै बारा अननाय दिन्थिनो रोङालै आङो जि दं डाइरेक्टसो आंना सिगांनिखौथ' जानानै थांनायखौ आं मोनथिला जेबो नाथाय दिनै नोंनो आंनि थाखाय गासैबो नाथाय औ बेफोर सैथो थारैनो बिराद मोजां मोनोलै आं नोंखौ बेखौथ' आं बुंनानै फोजोबनो हानाय नङा जाय आंनि गोसो सिङावनो जायगा आवग्रिखाबायबा ओइ मा सानदों बेबि जेबो नङा मेहेर नों आंखौ सानदों खोमा ना बेथ' फाग्ला मानसि जौ लोंनानै बखिदों जानो हागौ नोंनि हौवाया एक नाम्बार फाग्ला बिदि नङा मेहेर नाथाय मा खालामनो बेबायदिनो आङो रावनिबो थाखाय आं गावखौनो सोलायालै ओमफ्रायथ' ओइ नोंबो मोजां मोनोबा आंखौ बिदिनो मोजां मोन मेहेर मिन्थिखागौ आङो अब्लालाय मानोथो सोङो ओमफ्रायथ' आं हुदा जालांबाय बिदिनो बेबायदिनो थानो सोलोंबाय आङो दुखुआनो जा सुखुआनो जा गासैबो समावनो गावखौनो माने एडजास्ट खालामबाय आङो मोनथिगौ ना मानि थाखाय जेब्ला आं बिमा बिफानि अननाय हास्थायदोंमोन ना रावखौबो सेराव मोनाखै आङो दंमोन खालि हारसिं साला स्कुल टाइमावबो ना गासैनाबो बिफा फैयोमोन आंनाल'सो गैया मानो गावबा गाव लाइफ जे दङ ना बिस्रा आंखौल'सो नायनो टाइम गैया जाला ओरैनो लाबोदोंलै मेहेरखौ ना हामा मेहेर बिदि बुंनो दे आंनि बाहागोनि खुसियानो गोमालांबायना नोंखौथ' अनो ना दाबो अनो माथो जेला नांगौमोन हेलाथ' गैयामोन ना मा खालामलै सना नोंनि मेहेरा आरोना फाग्लाबाबो बिराद मोजां मोनलै नोंखौ रावजोंबो गोसोनि खोथाखौ शेयार खालामफेरामोनलै आङो नोंबोथ' आंखौ हारसिं गालांनाय नङाना मालाबाबो ना बुंलाय सना मालाबाबो गालाङा थेंक इउलै थेंक गड आबा जियानो जा दा नोंनि जिउआवबो सोरबा सासेथ' फैबाय जाय दुखु सुखुआव नोंजों थागोन बेनिफ्राय बांसिन खुसिथ' आं बिमाया मानो जाया जानो दिनै नोंसोर सानैया माब्लाबाबो जुदा दाजाथों आरो आं नोंसोरखौ गोजानबो जाहोखाया बेफोरबायदि दे थांनाय बिहामजो सोंहैनाय आबाखौ ओंखाम जागोन ना जाला बियो उन्दुखोसो ना माखो आयै र' सोंहैनि आङो ओमफ्राय उन्दुबाबो सिखारनोनो नागिराबा मोनायाव एसे जानो नांगौ ओंखामखौ दे फोजानो हायोबा फोजादो गाव जायो जाया दे आयै ओमफ्राय ओंखाम खुनोसै न' सोंहैग्रोनि आङो दे थां इसानाथ' गाबोनसो फैनो बुंदों गोसोआनो थानो सुखुथारलालै आंना फिसालाखौ नायनो जि ख्लाब मोनबाय थाबाय आंखौ आयै आंनि फिसा दसेनो दोनथ'नोसैलां बे मानसियानोथ' ओंखामखौनो जाना जाला फालाय ओइ गानबाय थाथ'लालां सियाराव दोनहरनोसै आं र' दासोलाय सोर फैबावोब्रा थाथ'नोसैलै सियारावनो ओइ ओइ माथो डाइरेक्ट हाबफैथारोब्रा नोंखौ ओंखाम जाना जाया होननानैसो सोंफैदोंमोन आङो आइया सोंहरनो थिनबाय थादोंना जाथ'लालै आं दे होमबालाय दे जाबायसो थांदोलै धोद थोरि आबासना माखौ नायबाय थाखो बिमाखौलाय वाव आयै मासे समायना नुखायोलै नोंखौ आरे बा फिसालाजों बेफोरबायदि बिमाखौ बेबायदि बाख्नायनाय खोनाब्ला मार मोजां नांखायो दे आङो औ आंनि आइजो नोङो माय मम इज दा बेस्ट नङा होनबा ओमफ्राय नै नोंहालाय बेरायहैया आबा लोगोफोरजों थांबालाय माथो जायोमोन बेरायनांगौ समाव बेरायनांगौबोलै आबा सेंग्रा बैसोफ्रावलाय नाथाय आं मोजां मोनालै बारा बेरायनो आयै सैदां आंनि आबासना ओइ आगैखौसो मार गोसोखांबायलै आङो आं बामनायनो मोननायानो साननैसोल' जादोंमोन दिनै माथो होनबावनो आबासना दे जायखिया सानांखोला लाबोखासिगोन ना बेहाबो आरो माने खामानियानो सोलाबा नालाय अब्लाबो फैनो नागिरबावबाय मादैखौ गारालै आङो रायखाथारगोन आङो रावखौबो ना मोनथिबाय आयै नोंनि खुसिखौ सेजानो बायो आङो बाखि खोथाखौथ' बुङासैलै आङो होमबाबो मोनथियोना आङो दे जेबो नंला आबा आरो जानानै थांनाया थांबाय ना औ बेखायनोथ' मेहेर बायदि नोंनि जिउआवबो सोरबासो दङ नामासै ओइ गैयालै आयै बेफोरखौ बारा इन्ट्रेस्टबो मोनालां अब्लाथ' आयो होमबालाय आं फसायनायखौसो लागोन नामासै नोंलाय जायो सलियो दे होमबालाय मानो एसे मोजां नङा आबासना आंनि नोंनिफ्राय एसे खमायै नों बांसिन मोजां ना हामा आबासना बिमाखौ एसे बाख्नायनो नङाबा नोंनि आइना खर'आनो गिदिर सुदेरगोन ओमफ्रायथ' आफायाबो नुबा फिदासो जाफिनलायसिगोन ने बसै माबार मोनसेखौनो लाबोना होफैयासै लाबोदोंबोथ' मा मुला बिबार मालायबा मालाय हनै रेड रसेस लाबोयो गैया नोंनि आफाना मुला बिबार लाइ बिबार संनो बेखौ दावदैजों भाजा एवना होबायलै आङो जारलासो जागोनलै आयै ओं आबासना खम नङा बियो
ओइ साला फैमारबाय माथो आङो होमबालाय ओमफ्रायथ' दिनै आरामसे बेबिजों रायलायनोसै भेलेन्टाइननि देनजारलै मेहेर माने न'आव थाबाबो दुखु टेनसन जाबाय थायोना आंनि सनाखौ हेपि दोननांगोन ना ओइ नङाबा गोजौनिफ्राय बिखुनजो आफाया रागा जोंगोन ना बेखायनो आंनि हिनजावखौ नायनांगोन ना ओमफ्रायथ' जोंहा दिनै हरसे रायलायबाय थानोसै आरोना न'आव थाङाला आं दिनै न'आव थांबाबो एखेसोलै मेहेराथ' ओमफ्राय मेहेरखासैना आदसा ओमफ्राय आंखौ मोजांथ' नुदोंनालै एसे समायनांगोन ना बेबिखौ नुगोननि खोथा दंना माने बे आंखौ नायगोन आरोना हाय ओमफ्राय बेखौ आं नायगोन आरोना बेबायदिनो जोंहा सानैजों दिनै मेगनजों मेगन लोगोआवथ' आरो रावबो गैखायाना ओइ सना बेबि आंनि माइ लाभ माइ जिउ आंनि हाथरखि बेबि आरो मेहेर बेबि बेसेबांबा नेना दंखायोमोनलै दिनैनि दिनखौ ना बाराखौबा खेबसे किसबो होगोनलां जेबो नङालै जोंहालाय 90% हाबा जाखांखानायसो बास सिन्दुरल'सो थुनो बाखिमोन बेखायनो किस खालामनांगौ जेबो गोरोन्थि गैयालै सना बेबि आंनि नोंखौ नेबाय दंमोनलै गावा देलायनो थांबायना जाबाय ओमफ्रायो आरो माबायदि समायदों नायनो समायाखैनो आंखौ नों होनबानो जागोन ना वाव रेड चिली थादारि नोंबो मेहेर मा बुङो नंगौब्राखि एकदमबारे पारफेक्ट नुखादों दा नंगौ औ मानोथो नङा जानो दिनै ओमफ्राय खाथियाव फैदेरा गोजाननिफ्रायलाय बेसेथो नायबावनो ओमफ्राय सानैबो गोसा गोसा या दिनैना बेनो आरो जोंना ड्रेसा ओइ बेबि हे दिनैलाय माखौथो लाजिनांगौब्रा होमबाबो नोंखौथ' दिनै नायबायानो थागोन आङो नायबायानो थागोन गोसोआ अहायागौमानि नायबाय थागोन आं मेगना रुबायागौमानि आरोना जायो नामा बिदि मानो जाया बेलाय दिनै ओमफ्रायथ' ना मेहेर आं बिदि मालाबाबो फैफेराखैमोन जेरावबो रावजोंबो ओमफ्राय गावनि फिसाइजों फैनायखौनो गिबाय आरो अब्लालाय माथो जों बिदि फैनायखौ न'निफ्रा गाज्रि मोनाथ' ना ओइ जाम्बि जोंखौलाय सोर गाज्रि मोननांगौ दिनै दाबो जों दस्राजों थांदों नामा आंलाय आंनि हिनजावजोंसो फैदों आरोलै ओमफ्राय दिनै मा दे होनदोंमोनलाय जेबो नङा बास सानना लाबानो जाबायना जोंहा ओरैनो दसे सम फैदों आरोना ओमफ्राय आं बिदिखौ मानिखाया जोंहा बिदियाव गोसो लायाना ने औ दाख्लैबो बुंखादों माथो नोङो जेबो नङालै ओखि दाथ' मोनसे खोथाया मा मोनथिबायना हाथरखि नोंजों थानाय मोनफ्रोमबो समखौनो आङो मोनसे मोनसे गोसोखांथि खालामना दोनजोबगोन नाथाय बे गोसोखांथियाबो समायना जानांगोन न नोंनि हेफाजाब थायोबालाय जेब्लायबो समायना जागोन ना मालाबाबो आंखौ नागारनाल' दाथां नोङो नङाबा नोंनि बे मेहेरनि फाग्ला गोसोआ एकदम सहायनो हानाय नङालै ओमफ्रायथ' मा रायलायबावनांगौ जाखोबा एसे रमान्टिक खोथाफोरखौ गोसोखांदोब्रा ओइ आंनि फुथुला बेबि देरा नोंबो एसे गोदै बाथ्राफोर रायलायदो ना आंथ' मा रायलायबावनो बिदिथ' गोसोबो थोलायफेराखै नालाय बारा मिथिलायलाङा बिबा माबायदि गोदै रायलायो दे सना आं खोनासंगासिनो दा बेजों दहाय जानायाना जि गोथावखामोन ओमफ्राय संख्रियाल' बारा नाङाखैलै जों दहाय जानाया औ बे दावदै भाजा बायदियालै ओइ दावदै भाजा नङालै बेबि चिकेन रलसोलै बेबि चिकेन रल आंथ' मोनजाफेराखै नालाय बेखौ दावदै भाजा होना ना औ जायखिजाया गोथावमोन संख्रिया एसे खम जादों गोदै बाथ्रा माने बेफोरबायदि नङाब्रा एसे फिलिंसब्रा बेबि फिलिंस लाबोना सना जेन'बा माने नों आंनि आं नोंनि ओमफ्राय नंनायालाय नंगौ र' एसे बुजिनांगौब्रा गोसोफोरखौबो आंनिखौ बारा बुजिलायलाङालां ओमफ्राय बोरो माथो खाथियाव रावबो गैयालाय बोरै थानो जोंहा स्पेसियेल बानायहोदों आरोलै just only for you नोंनि थाखाय स्पेसियेल डेक'रेसन खालामहोदोंब्रा Oh really, Meher? It's so amazing. I just love it.
बेबी माथो लेखाखौनो बारा फरायाखै होनदोंमोनलाय बे मा जाखो मेहेर? जेबो नङा जोंनि अनलायनायखौ रावनिबो नोजोर दानांथों आंथ' जेब्लायबो नोंखौ हास्थायोना नोंगौ जेबो सन्देह गैखायालै ओमफ्राय मा जामारा नोङो सना जेबो नंला दे मेहेर गोसोआव बायदिसिना सानफ्लांनानै बिराद दुखु मोनफ्लांदों आङो मालाबाबो दा मोनसै आरो मोनथिबाय जागोन दे बा भेलेन्टाइन नामा दिनै आंहालाय सोरखौ होनांगौ दं जेबो गैया सानसोरां माबे थ' देरा बेरायनो थांनोसै मानो बेरायनो थांलाबायनांगौब्रा ओरैनो रा जोंहा लोगो गैयिजों सानैजों टाइम पास खालामनो थांसै जानाय नङालै मानो रा आमफ्राय आंबा गावस्रा आलासि जाफैलायदों एसे मोजां गावनो लिंहरबाय नालाय मानोथो बेरायलायनांगौब्रा न'आव थानायानो साबसिन आइसो ओमफ्राय मालाय हनै मेहेरजों हाथरखियाबा थांबाय बेरायनो माथो जाखो बेरायथों मालाय हौवा हिनजाव बेरायो नालाय माथो जाखो बेखायनोथ' जोंहाबो मेथाइ जाहैनोसैमोन रा सानैजों मा बुजियालै नोङो नों लांबालाय थांजागौमोन आरोलै जागोन दे आंनिफ्राय ट्रिट होगोन आङो ओमफ्राय नै सेलारि मोनबावखासिगोनसो आंहा बुवा हालालै ओमफ्राय मोनसे खोथाखौ खिन्थालाय नों मानो सिरि सिरि थाबाय थायो बिदिनो थानो मोजां मोनो आङो बिदि थाबाय थायोब्ला बोरैथो जेबो मोनबावगोन नोंलाय नागिरना होनो नोङो नागिरनायाथ' नागिरजायो ओमफ्राय सम नांगोन आरो आंनो दे मोनबा खबर होबानो जाबाय आयौ आं नोंनो भेलेन्टाइननि ओरैनो फ्रेन्ड हिसाबै जोंहा गिफ्ट होनो सानदोंमोन आं नोंनो दाथ' हरदोसो होमबालाय लागोनबोलै आङो आंथ' बावबोबायना नों मिथिगौ ना जोंनि एथ' मोजां साना जोबाबा हामगौसो मोनबाय आङो माने ओरैनो आरोलै नोंजों थानाय गासिबो समानो आंनि थाखाय स्पेशेल ना बेखायनो आरोलै मोनथिबाय मोनथिबाय दे आरो ओमफ्राय आंबो मोनसे बाथ्रा बुंगौमोन दा मेहेर बुंदो I love you मा होनदों मा बुंदों नोङो I love you होनदों आङो मेहेर माने मेहेर आरे नों आंखौ I love you बुंबाय मा जाखो मेहेर उथि मा बुङामोनलाय नोङो I love you बुंदों आङो जाम्बा थैनोसो लुगैबायलां देलाय खनसे बुंबावलाय I love you आरो बुंबावलाय जाबायसै I love you बुंदों आङो लाभ इउ टुलै दिनै गोसोआव बेसेबांबा गोजोननाय मोन्दों नों मिथियालै लाभ इउ टुलै आंनि खि नों आंखौ दिनै बुंहरबायना बेबि बेयावनो थाथ' दे ओमफ्राय नों माथो लायबावगोन एसे फैसा खम जादोंलै लायनायाव र' नों दसेल' थाथ' दे र' दानो फैगोन आं नै थांगोन नै फैगोन थाब फैदो न'आव थांसै दे र' दे ओइ मेहेर आं गिनो ओंखारो आरे आं नै बिलाइ खाथियावनो दंना दे होमबा बे सानसेयावनो सानसलै बेसेबां होसोबाय थाबाव नोंखौ दाउमिना नै खाथियावनो दङ दाउमिनाखौ लांनायनि समा जाबाय गोसोआनो माबा बोरैबा मोनबाय थागासिनो आंखौ अके लोगोफोर दिनै भिडिअ एसेनोसै लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे अब्ला मोजां मोनदोंबाबो मोनाखैबाबो दे खोन्थाहरदो लोगोफोर दे अब्ला जों थांथ'दिनि बाय आरो आंनि सनामोन जायफोर आंखौ मोजां मोनो बयनिसिमबो I love you लै दिनैनि दिनाव मोनथिबायना हारसिंथारलै नै सोरबा लोगोआव फैदोब्रा आंजोंबो नै नेनानै दं आङो सोरबा फैनोबा फैदोलै सनामोन मेगनसो सासिगोनलायलै बांद्रायबाबो अके बाय बाय गुड नाइट